बे समाव जों सानजा बाक्सा जिल्लानि बगामाथियाव दंफायो बे बगामाथियाव दिनै गंसे गोथार थानसालि गायसननाय जाबाय आरो बे गायसननायनि बेलायाव नोंथाङानो गावआनो बेखेवदों आरो नोंथांनि अनसुंथायाव दिनै बे हाबाफारिया जोबोद समायना रमायना जाबाय नाथाय मोनसे बाथ्राखौ जों नोजोर होनो गोनां जादों जोंनि बे धोरोमनि दोरोङारि आसार खान्थि बायदि जिखिनि दिनै नुथाय नुदों बे नुथायनि गेजेराव माखासे सावगारि जों बेरखांनाय नुदों बे सावगारिनि बेलायावहाय नोंथाङा राज्यसभानि सासे एमपि जानानै बे सावगारिजों आरो जोंनि बाथौ धोरोमनि जे दोरोङारि आसार खान्थिजों मा सोमोन्दो दं बेनि सायाव मोनथिनो थाखाय बा बेनि सायाव बुंफोरनो थाखाय जोङो जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिया दिन्थिफुंनो थाखाय गासैबो दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय बे समावहाय बिश्वजित दैमारि जों दङ बिश्वजित दैमारि गासैबो जोंनि नुथायफोरखौ फोरमायनो थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय गोजोन्थों बगामाथियाव बाथौ थानसालिखौ गायसननाय जाबाय आगुनिफ्रायनो बगामाथियाव जोंनि बाथौ धोरोमारि बर' समाजफ्रा जाय जेरै हागौ आघन बा माग दानफ्राव फैनानै बेवहाय आर'ज गाबफैबाय थायो बाथौ बोराइखौ सिजौ गायनानै नाथाय बेनि उनाव बेवहाय जेब्ला पिकनिक स्पट जाबाय लासै लासै उसुबिदा जानानै फैदों गोथारथि गैयिनि थाखाय बेवहाय मोनसे सावरायलायनाय फैबाय थादोंमोन जेब्लाबो जे मोनसे बाथौ थानसालि बेवहाय नांगौ जेराव जादेर लोंदेर खालामाजासे बेखौ गोथारै लाखिनो हायो बे कनसेप्टजोंनो आरो आंहा मोनसे माखासे जाथाय दं जेखौ आं बुंबाय थादों बेबायदिनो आंहा मोनसे गोसोआव लोरबांथि फैनानै जे बगामाथियाव नांखागौबोब्ला आरो जुदि इसोराबो लुगैदों होनबाय थादोंब्ला मोनसे थानसालिखौ लुनायानो जाथोंसै बगामाथियाव बे हिसाबै इनिसियेटिभ लानानै लुनाय जादों दा दिनै लुफुंबाय सोलिनो आन्था लुफुंनायाथ' जोबनो थाङा धोरोमा जोंहा मावनांगौ गोबां दङ दा थेवबो सोलिनो आन्था थानसालिखौ जोङो लुफुंबाय बे थानसालिखौ लुफुंनायजों लोब्बा लाखिनानै बेवहाय मोननैसो जिनिस सरजाबनानै दोननाय जादों जिहेतु बियो मोनसे दावबायारिफोरनि जायगा बेवहाय पर्यटक टुरिस्टफोर फैयोब्ला बेवहाय बाथौखौल' नुयोबा मानसिफ्रा खनसेयैनो मोनथिनाय नङा आरो बुजायब्लाबो बुजिजोबनाय नङा ओंखायनो जोंनि बाथौखौ लानानै जिखिनि जोंहा खुगा खुगा सोलिबोनाय जोंहाथ' धोरोम बिजाब गैया आरो धोरोमनि जारिमिना जोंहा लिरनाय गैया बेयाव माबा मोनसे बेबायदियै खुगा खुगा सोलिबोनाय जोंनि धोरोमनि सोमोन्दै माखासे सल'बाथाफोर बायदि बाथ्रा दं जेखौ फक टेल्स होनो बा खुगान्थाइ होनो बा जेखौ लक'कथा होननानै हारसाफ्रा बुङो दा बे हिसाबै बाथौ धोरोमाव बोरैहाय मोनसिं सिं बोराया बाथौनि गुरु जाखो आरो बाथौ धोरोमाव बोरैहाय सिजौ बिफाङा इसोरनि नेरसोन महरै जायगा मोनखो बिनि मोनसे बाथ्रा जि सल'बाथा बेखौ जोङो सावगारि सल' हिसाबै बेवहाय बानायनाय जादों आरो साबसिन बानायबावनांगौ नाथाय दा हाखु दाखुब्लाबो एसे मानसिफ्रा बुजिथों होननानै बेखौ बानायनाय जादों जों लिरनायखौ लिरस्लाबनो हायाखै समनि आंखालाव दा बे हिसाबै बे सल'बाथाया जाहैबाय जों जेरै खोनादों दा मोनसे समाव जे जोंनि जि बाथ्रा बर' बोराइनि जि बाथ्रा बा बिनिफ्राय जि खुगा खुगा सोलिबोनाय मोनसे समाव जेब्ला मानसिया दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगा आदार नागिरनानै बा सिखार खालामनानै गिदिंथिंनो गोनां जायोमोन जेब्ला समाज बेबस्था हिसाबै जोङो न' बां लुनानै थानो रोङाखैमोन माने बे समाव मोनसे हान्जा माने बे हान्जाया दावबायगासिनो दंमोन आरो बे हान्जायावनो मोनसिं सिं बोराया दङमोन बे लिडारमोन आरो टिम लिडार आरो बेखौ जोङो सावगारिजों बेयाव दिन्थिनाय जादों जे बे समाव बिसोरो मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगा थफ्ला थफ्लि लानानै सिखा रुवा लानानै जि दं बिसोर दाबसे गोजान जायगा फारसे हान्थिगासिनो दं गतिके बे सावगारिजों जों फोरमायदों जे बिसोरो मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगा बिदिनो गिदिंबाय थायो बे माने हान्जाया आरोखि बे समाव बेबायदि न' बां लुनानै थानानै मावनानै दांनानै रायजो जानो रोंनाय अबस्थायानो फैयाखैमोन जेराव हाग्रा बंग्रा बा दंफां लाइफां जेराव जि मोन्दों जादों थांबाय थादों मोनसे जायगायाव जानाया जोब्बायब्ला आरो गुबुन मोनसे जायगायाव गोदान फिथाइ मेसेंनि जोब्बायब्ला दैज्लांनि फिथाइ दैज्लांनि जोब्बायबा उदां बोथोरनि फिथाइ माने बोथोर लायै बोथोर बिदिनो सोलायबाय थायोमोन आरो थिग बिदि सोलायबोबाय थानायाव बिदि फैबाय थानायाव सानसे मोनसे जायगायाव बिसोरो बादा खालामनानै थाबाय बे बादा खालामनानै थानायाव फुङावनो मोनसिं सिं बोराया साननानै ओंखारलांबाय जे दा सिखारस्रावजोबा जानाय लोंनायनि जेंना फैगोन ओंखायनो बादानि खाथि खाला फाबा जानाय लोंनायनि बेबस्था दं नामा फिथाइ सामथाइ दं नामा बा माबा मोनसे मोनो नामा होननानै बियो माने लोगोफोरखौ गारनानै बियो ओंखारलांबाय आरोखि बे ओंखारलांनानै नागिरलाबाय थानायावनो
नैबे सावगारिया बिथाङा नागिरलाबाय थाबाय जेब्ला नागिरलाबाय थायो होमब्ला बेखौ सोरबा गाबज्रिबाय बियो सोर गाबज्रिदों थाल लाबाय मोनाखिसै बेखौ सोर गाबज्रिदों होमब्ला बियो होनबाय जे आंखौ सोर गाबज्रिदों माथो नुवाबो होमब्ला बुंबाय जे आं इसोरा नोंखौ गाबज्रिदों थ' मोनसिंसिं बोराया होनबाय सोर इसोर होमब्ला जाबाय आं बे संसारखौ बानायग्रा बे मुलुगखौ बानायग्रा थै अबे संसारखौ बानायग्रा मा इसोर नुवाबो मायाबो मोनसिंसिं बोराया एसे रागाबो जोंबाय जाहा थाहा बुंनाय बेफोरखौ खोनाफेराखै होमबा बे संसारखौ नों जेराव गसंनानै दं बे हाखौ आं बानायदों बे हा गैयाबा मा जागौमोन होमबा मोनसिंसिं होनबाय बाप बोरै बाप होमबाथ' जलदब गोलैलांगौमोन बे सान गैयाबा मा जागौमोन माथो खोमसि खोमलाव सेस जागौमोन अख्रां गैयाब्ला लांदां जायगा थायाब्ला मा जागौमोन आरो नारसेब जानानै थैगौमोन जुदि दै गैया होमबाना गारामा रानखानानै थैगौमोन जुदि बार गैया हां मोनैनि थैगौमोन बेबायदि बाथ्राफोरखौ बियो बुंबाय होमब्ला नों जुदि बेखौ बुजिदोंब्ला बेखौनो नांगौनि थाखाय आं बे संसारखौ दादों गासिबखौबो बे हा बार दै सान अख्रां बेयो आंनि सोरजिनाय आरो बेखायनो आं बिनि सोमोन्दै मोनथिगौ जोबनायाव मोनसिंसिं बोराया दे आं मानिबाय नोंनो बानायदों बे बुस्थुफोरखौ खिन्थु आंखौलाय मानोथो नांगौ नोंलाय जाबाय ओमफ्राय नङा नोंसिनि अबस्थाफोरखौ नुनानै आङो जोबोद माने बिखा गाबखांदों जे आंहा अननाय फैदों जे नोंसोर सानफ्रामबो जानाय लोंनाय बायदिसिना गारनानै दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगा नोंसोर थांबाय थायो हान्थिबाय थायो बोराय बेन्थु गथ' गथाय बेसेबां खस्थ' साद जारला ओंखायनो आं नोंसोरखौ मोनसे दिहा होनो नागिरदों नों जुदि लायोब्ला आरो मा दिहा दे बुं होनबा जाबाय जे नोंसोरो बेबायदि जे फिथाइ सामथाइ सिखार नागिरनानै गिदिंबाय थायो नोंसोर जुदि निजे दंफां लाइफांखौ गायनो सोलोङो आरो दंफां लाइफांखौ जोथोन लायो होमब्ला बेवहायनो बिबार बारफिनो बेवहायनो थायफिनो बेवहायनो मोनजाबाय थायो होमबा नोंसोर बेनिफ्राय बे एथ' खस्थ' खारदिंबाय थानो नाङा थां बेखौ लोगोफोरजों रायलायहै आरो बेबायदि खालाम नोंसोर जेब्लाबो बेबायदि दुखु दाल्लायाव गोलैयाजासे सुखजों रायजो मोनजालांगोन नङाबा जिन्दगि नोंसिनाव सुख होननाया फैनाय नङा जाबाय आरो दे होमबालाय आं बुंहैनायगोन होननानै मोनसिंसिं बोराया थांबाय बिनाव मोनसिंसिं बोराया बेवहाय बयखौबो खोन्थाबाय जे आं इसोर लोगो मोनदों थ' मा इसोर बयबो मोनथिनो लुबैबाय खोनाफेरै मा बुस्थु बे आरो इसोरनो ओमफ्राय मा होनो बियो बेखौ बेनो बानायदोंनो बे संसारखौ माखौ जाबाय आरोखि मा बानायानो बयबो मोनथिनो लुबैबाय सोंबाय होमबा बे खोन्थाजोबनो हायाखिसै सान अख्रां होनो आरो बावफिनो होमब्ला बिसोर बयबो जाबायहाय मोजाङै नों लोगो मोनदों मोजाङैथ' सोंनानै फै नों माने बेबायदि आद्रा खिदा जानानै फैगोन जोबनायाव बियो र' होमबालाय आं सोंहैफिननि होननानै बियो थांफिनबाय मोनसिंसिं बोराया बिनि उनाव मोनसिंसिं बोराया फैबाय फैनानै इसोर इसोर नों बबाव दं गाबज्रिफैफिनबाय इसोरा होनबाय मा नांबावगौ नोंनो होमबा जाबाय मा बानाया होनबालाय नोङो आं खोन्थानो रोङाखै मानसिफ्रा सोंदों जाबाय आरोखि आरे नों बेखौनो बावबाय बे सान अख्रां हा बार दै बे मोनबाखौ आं बानायदों आरो बेजोंनो बे संसारा सोलियो दे होमबालाय आं मोनथिबाय होननानै मोनसिंसिं बोराया थांफिननो नागिरबाय होमब्ला इसोरा बेखौ बादा होबाय र' थाथ' देलाय नों जे थांफिनदों नों गोसोआव दंना गैया दा आरो बुंफिननो रोंना रोङा होमब्ला जाहैबाय मानो बुंफिननो रोङा जानो आं मोनथिबाय ना नङा दे आंनि सिगाङाव खेबसे बुं इसोरा बेखौ बुंनो दोनबाय आं मा बानाया होमब्ला बियो मोनसे मोननै बुंनानै आरो बावफिनबाय मा जाबावनो ओमफ्राय इसोरा बेखौ बै दंफां खाथियाव थां बेनो जाहैबाय सिजौ दंफां बेखौ बे सिजौ दंफाङाव फसंनानै सिजौ दंफांनि मोनसे सिरिखौ इसोरा सान अख्रां हा बार दै होननानै मोनसे सिरिया सान मोनसे सिरिया अख्रां मोनसे हा मोनसे बार दै होननानै आसि थुहोबाय आसि थुहोनानै बे सिरियाव बेखौ बारे बारे मखस्थ' लाहोबाय बिनि उनाव बेखौ बुजायबाय बे सिरियाव जुदि नोंहा माबा गन्डगल फैबायब्ला बुजिदो नों माखौबा बावदों ओंखायनो नों जेब्लाबो बेखौ बेयाव गोसोआव ला मानो होनोब्ला बे समाव मेथामेटिक्स गैया अंक गैयामोन से नै थामखौ साननो रोङामोन ओंखायनो बे सिजौ सिरियाव बेखौ मखस्थ' लाहोनायसै आरो फोरोंनायसै बे संसारनि माबाखौ आरोखि माने सोरजिनायनि मोनबा जिरादनि सिन हिसाबै बेखौ मखस्थ' लानो थोननायसै बिनि उनाव बियो थांफिननानै रायलायनानै बुंबाय जे बियो जोंखौ दंफां लाइफां गायनो थोनदों आरो बिदि गायोबा बेयावनो बारगोननो बेयावनो थायगोननो आमला जायगा दाबसेयावनो जों मोनजागोननो बिनि उनाव बयबो मानिनानै दंफां लाइफां गायनो हमबाय गासिबो दा आबादथिलि बिदि माने खालामबाय जोंना आरो आखिग्राफ्रा मोनथिस्लाबा नालाय ओंखायनो माने आगजुफ्रा एसे एडभान्स जादों आरो दा थेवबो आराम मर्निं आंबो थाबाय थानो हायाखै बुजायनो हायाखै बयनिबो सान्थौआ माबा नङा थेवबो बेनो जाहैबाय गायनो दंफां लाइफां गायनो सोलोंबाय दा गायै आरियै नुमारबाय लासै बेफोर दंफां लाइफाङा थाइमारबाय आरो फिथाइ सामथायाव जेला बिसोर फिथाइ सामथाइ थाइबाय नुबाय खुब गोजोननानै बिसोरो रायलायबाय जे जानोसै होमब्ला मोनसिंसिं बोराया होनबाय र' जे बेखौ जाय मानसिनि देहायाव जोङो खालामदों रोंदों आरो जायनि थोननायावसो जों मावनानै बेखौ मोनदों
बेनो जों हैग्रोनांगोन बे इसोरनो जों हैग्रोनि गतिके थौ होननानै बेयो बुंबाय दे होमबालाय माला थांनो थौ थांसै दिन थारिख लानानै फिथाइ सामथाइखौ हाननानै बिसोरो माने माबायाव थांबाय इसोरनो हैनो थांबाय नाथाय बिसोर इसोरखौ गाबज्रिबाबो जेरावबो लोगो मोनाखिसै इसोरा सेङाखिसै गतिके इसोरा जेला सेङाखिसै जाबाय जों दानाबा इसोरनि भागखौ फाहोबावनो होमब्ला जाबाय माने मोनसे सिमरिया बेनोथ' जाबाय मा जाबावनो बयबो बुंबाय इसोरानो नंगौना नङामोन नोंसो माने बुंदों नोंसो खोनादों जाबाय नङा बेयावनोमोन बैलाय हनै बे सिजौ दंफांनो बियो आंखौ फोरोंदों जाबाय आरो होमब्ला जोबनायाव बयबो जाबाय जा सोरनो होबावनो सोरबा होनबाय बिनि फिसाफोरनो अख्रांनो हैसै उमुखनो हैसै होमबा जाबाय मोनसिंसिङा अख्राङाव सोरहैनो साननो सोरहैनो गतिके र' होननानै जोबनायाव मोनसिंसिं बोराया गोसोखांबाय जे नङा जेराव आंखौ बियो गियान होदों बे संसारनि सोमोन्दै आरो गावनि सोरजिनि मोनसे सिन हिसाबै जि दंफांखौ बियो खोन्थादों बेजों बेहा सोमोन्दो दं ओंखायनो बिनिनो सोरजि हिसाबै बेखौनो बिनि नेरसोन हिसाबै बेयावनो बे बुस्थुखौ होलांनोसै इसोरनि बुस्थुखौ बेथ' शक्तिशाली निस्सय बियो जोंखौ नुहुरगोन आरो गावनि भागखौ जालांगोन बे उनाव लोगोफ्रा बुंबाय होमबालाय होदो होनानै बुंबाय नों एसे बुंनानै होदो इसोरनो ओमफ्राय बेवहाय गासिबो बावथाय फिथाइ सामथाइ होनानै बिनि उनाव माने मोनसिंसिया बुंनायसै जे इसोर नों बबाव थांखो नोंनि देहा परामर्श लानानै जोङो मावै दाङै गोबां फिथाइ सामथाइ आदार मोनमारबाय दा जों आंखाल गैला आरो दाबसेनिफ्राय दाबसेयाव जों थांनांला गतिके बेनि थाखायनो जों दिनै नोंनि थाखायसो जों दिनै जि मोनदों माने बेखौ नोंनोबो होनो होननानै फैदोंमोन नोंनि भागखौ नोंनो बावनो नोंनो जाहोनो बावनो नङा बे समाव जाहोनो होननानै फैदोंमोन खिन्थु नोंथ' माथो मोनाखिसै गाबज्रिबाबो गतिके नोंथ' इसोरखा सृष्टिकारि नोंथ' माने सोरजिगिरि गतिके नों बबेनिफ्रायबाबोथ' नुहुरदों ओंखायनो नों जेराव आंखौ फोरोंदोंमोन बेयावनो नोंनि बाहागखौ बे सिजौ दंफांखौनो नोंनि फिसाफोर नोंनि सोरजिनाय सिन हिसाबै बेवहायनो नोंनि बाहागखौ होनाय जाबाय गतिके नों नुहुरदोंबा जादो आरो मालाबा लुगा मोनलांबा जालांदो बेनि उनाव जेब्लानो जों माबा मोनसे नांगौ जायो नोंखौ जों बेवहायनो गाबज्रिफैगोन आरो जोंखौ बेबायदिनो जाहाथे देहा परामर्श होनानै गोजोनै माने दैदेनलांबाय थायो बिदि होननानै बेवहाय होनानै बिसोर थांनायसै बेनि उनाव गावसोर जाहैबाय जाहै लोङै मानानै लासैनो बिसोर सिजौ दंफांखौ गावसिनाव गायनानै लाबाय आरोखि गायनानै लानानै लासैनो बे सिजौ दंफाङाव जेब्लानो माबा मोनसे बिपद फैयो खैफोद फैयो माबा मोनसे मावनो लायो होमब्ला बे सिजौ दंफाङावनो बिसोरो गाबज्रिनो हमबाय जे हे इसोर जे नै जों ओरै खालामनो नागिरदों नों जाहाथे मोजाङै मोजां बेखौ जाफुंहोयो बा माबा मोनसे जाबाय इसोर जोंहा एकदम ओरै मोनसे बिपद जाबाय नों जाहाथे अननानै बे बिपदखौ होखारनानै होयो गासैखौबो बिसोर सिजौ दंफाङाव बिदै खालामग्रा जालांजोब्बाय बेनि उनाव लासैनो मोनसिंसिं बोराया बयखौबो मानसिनि जिबननि सोमोन्दै इसोरनि सोमोन्दै मिथिंगानि सोमोन्दै बेफोरखौ लासै बयनोबो माने फोरोंनो हमबाय फोरमायनो हमबाय बेबायदिनो फैयै फैयै बाथौ धर्मआव जोंना बाथौ धोरोमाव सिजौ आरो बे बाथौनि जोनोमा जाबाय आरो मोनसिंसिं बोराया बिब्दिनो बे इसोरा फोरोंलांनायखौ मालायनो खोन्थानायावनो बे धोरोम गुरु जालांबाय माने जायनो माबा मोनसे फिसा खोथा थायोबा मोनसिंसिं बोरायनाव सोंनो फैयो खारन बेसो मोनथिगौ दा बिदिखौनो गाव जेबो सानाखैमोनब्लाबो उपाय गैयैयाव बे बिदिनो मालायखौ बुजायनो नाजानो थाइगिर फिथाइजों सिन्थाय बियो बुजायनांगौ जाहैबाय मानसिनि जिबननि भागखौ आरो दा बे थाइगिर फिथाइजों जों बेखौनो फोरमायदों ओरैनो थाइगिर फिथाइखौ जोंनि बाथौ धोरोमाव मानसिनि मोदोमनि बाहागोजों बेखौ रिजायदों बेराफारसेथिं बेखौ जिउनि जिथु सारि स्टेज बे स्टेजखौबो फोरमायदों जे मानसिया जोनोम माने गोरबोआव थानाय जोनोम बिनि उनाव जुलि बिनि उनाव संसारखौ बेंबाय बोरायबाय बिनि उनाव थैबाय होमब्ला थाइगिराबो खंबा बे खंसेया गुगायोबा आरो खंसेया गुगायोबा खंबा गुगाहैनाय लोगो लोगो जेरै मानसिनि जिउआ स्टेज मोनबा बारबा उदां जालाङो देहानिफ्राय थाइगिर फिथाइयाबो खंबा गुयोबा सिंनि मादाया उदां जायो आरो जै मादाया उदां जाबाय जोंनि जिउआ जेरै थैबाय मादायाबो बिनिफ्राय सेवनानै राननानै गोमालाङो थारमाने गतिके बेजों मोनसिंसिं बोराया मानसिनि जिउखौ माने बुजायदोंमोन फोरमायदोंमोन थाइगिर फिथाइया ओंखायनो जोंनि बर' समाजाव बिराद गिदिर ओंथि गोनां बे मोनसे गियाननि मोनसे गिदिर लेखा आरो बे जोंनि बुजिबायना जेखौ दिनैनि धर्म शास्त्रआव मानसिनि जिउनि सोमोन्दै हाजार पेज लिरनानैबो मानसिया फोरमायनो हायाखै बेखौ मोनसिंसिं बोराया थाइगिर फिथाइ थाइसेजों फोरमायदोंमोन आरो मानसिनि जिउफोरखौ आरो बिदिनो बर' हारिया गियान मोनबोदोंमोन बाथौआरिफ्रा गियान मोनबोदोंमोन आरो बेखायनो हाजार बोसोरनि उनावबो दिनैसिम बर' हारिया गावनि राव हारिमु धोरोमखौ लानानै दिनै थांनानै दङ ओंखायनो बे सावगारिजों जोङो
जेसे हागौ गोरलैयैनो जाहाथे मोनथियो मोनसिं सिं बोराय आरो सिजौ दंफां बेखौ बेयाव लिरनाय थागोन आरो उनाव बेनिख्रुइ साबसिन सावगारि सल' जोङो बेलेग लाइनआव बानायनानै होबावगोन जाहाथे गोरलैयैनो बाथौ धोरोमनि सोमोन्दै सिजौनि सोमोन्दै थाइगिरनि सोमोन्दै बबेबा सिफुंनि सोमोन्दै गासिबो सावगारि सल'जों जोङो फोरमायगोन जेनेबा बाथौनि बे मोनबा बान्दोआ मा बेखौबो सावगारिजों जों लासैनो फोरमायगोन जे बे मोनसे बेसेबां मानसिनि जिबननि बे माने सोरदिं लाइफनि साइकेल होनो जे मानसिया माने थैयो खिन्थु देहायासो नाथाय जिउआ थैया जिउआ जाबाय आत्मा गतिके बे आत्मायानो गिदिंबाय थायो बेनाव नङा बेनाव जायगा लाहैबाय थायो आरोखि दा ओंखायनो जोंनि बाथौ धोरोमाव बे मोनबाया जाहैबाय बिनिनो जे प्रथम जोंनि बेरानि गुदिया जाहैबाय गोरबोआव थानाय बा स्थिति सेकेन्डआ जाहैबाय जोनोम जानाय थार्डआ जाहैबाय हाबा जानाय फर्थआ जाहैबाय संसारखौ खुंनाय बोराय मानि मा फिसा थाबाय फिसौ थाबाय संसार खुंबाय बिनि उनाव फाइभआव थैहैबाय थैनानै बे सोरजों गोरोबहैयो नैबे सिजौजों सिजौआ मा जोंनाव मिनिङाव परमात्मा मानसिफ्रा होनदों आत्मा गतिके परमात्मा बियो दा जोंनाबो जायो अबंलावरि बियो आसलते खिन्थु दा मालायखौ जोंबो मालायजों रुजुनानै बुंनो थांनायाव जोंबो सिजौ नङा होमबा आत्मानि आरो जौसिनबाव गतिके साधारन आत्मानि सायाव बे ओंखायनो जोंनि जिउआ थैनायनि उनाव बेवहाय गोरोबहैयो बेवहाय गोरोबनायनि उनाव बेखौ जोङो हौवानि महराव लाबाय गोरा सिजौ अबंलावरियाथ' हौवासो जोंना हिन्जाव नङा बेनिफ्राय बैसुमुथिया जाहैबाय हा बिमा बेखौ जों जेब्लाबो बिमा हिसाबै लायो गतिके बे अबंलावरिजों बिमाजों जेब्ला लोगो मोनलायलायबाय होमब्ला बिनि उनाव फिन जोनोम जाफिनबाय आरोखि माने गोरबोआव थाहैफिनबाय गतिके पुरुष आरो स्त्री हौवा आरो हिन्जावा जेब्ला गोरोबो मिलन जायो होमब्लासो गोरबोआव थायो ओंखायनो जोंनि बे लाइफआ बिदिनो गिदिंगासिनो दं गोरबो जोनोम हाबा संसार बोरायबाय थैबाय जिउमाजों गोरोबबाय फैबाय ओमफ्राय जिउमाजों गोरोबनायनि उनाव आरोबाव माने नोङो अबंलावरि आरो आइ बैसोमुथिजों गोरोबबाय आदम इब होनो नामा बेजों आरो गोरबोआव थाहैफिनबाय बे बाथौआ जाहैबाय जोंना लाइफ साइकेलखौनो बेवहाय फोरमायदों आरोखि जेखौ गुबुन धोरोमाव खुनु फुजा मण्डपा जेबो ओंथि थाया नाथाय जोंनि बाथौ धोरोमाव बे फुजा मण्डपा गासिबहाबो माने बुंख'नो हायै फोरमायख'नो हायै ओंथि दंजोबो आरो दा बेफोरखौ जों लासै जुदि सावगारि सल' हिसाबै बानायोब्ला होमबाना लेखा फरायै बा बाराद्राय फरायनायखौ मोजां मोनै अयभास गैयै मानसियाबो बेजों जोंनि धोरोमनि माखासे बाथ्राफोरखौ गोरलैयैनो बुजिगोन ओंखायनो सावगारि सल'खौ जोङो जुरिनाय जादों नाथाय बेखौ फोसाबनांगौ दं आरो एसे गोजौ थाखोनि खालामनांगौ दं गतिके आरम्भनि खालामोब्लासो साबसिनखौ नुयो दा नोंथांमोनाबो दिनै फैदों निस्सय नुदों जे ओरैबा साबसिन जागोन ओंखायनो जों सानदों बेनिफ्राय मोजाङा जोनोम जागोन मोजांनिफ्राय मोजांसिन जोङो खालामनो हागोन जिहेतु नोंथाङा बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जिखिनि दुलाराय बाथौ गौथुमनि मुङावहाय मोनसे सम्पद नोंथाङा होनाय बायदि जाहैदों रायजो सभानि सासे MP जानानै दिनैनि हाबाफारिया जेबायदि लैहोर फैनानै सिबियारिफ्रा फैबाय हेफाजाब होफैबाय नोंथाङा बे बेलायाव गावखौनो माबायदि मोनदों ना आं सानदों जेखौ माने थांखि लानाय जादों बे गोरोन्थि नङा दिनै बयबो आइ आफा रायजो राजा फैनाय जोंनि बाथौ गौथुमनिफ्राय आरम्भ खालामनानै जोंनि माखासे राजखान्थि दैदेनगिरि आरो एडमिनिस्ट्रेसननि हेडफोर DC SP निफ्राय आरम्भ खालामनानै GOC TOC गासै थाखोनि मानसिया बेयाव फैनाय माने बेखौ गनायथि होफैदों जे बे गमामायैनो सैथो माने बे असैथ्य नङा बे बाथौ थानसालिया सैथो आरो बेखौ गोनांथार आरो जेखौ खालामदों नंगौखौनो खालामदों गतिके बेखौ लानानै आं दिनै गोजोननाय मोनदों जे थारैनो गोरोन्थि हाबा मावनो आवगायनाय जायाखै जोंहा रायजो सभानि MP बिश्वजित दैमारिया जोंनि बाथौ बिमुसाव बेखिनि रादाब हरनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो दिनैनि मोगा मोगि